खुलुमबाय। बर'फोरनि गेजेराव इउसिसिखौ लानानै गोबां कनफिउस जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे इउसिसिया बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि थाखायबो नामा? बे इउसिसिनि आयेना बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय नङा। इउसिसि इउनिफर्म सिभिल क'डनि गेजेरजों आसामाव जुलि जानायनि मोनसे बैसो खानाय जासिगोन। इउसिसिनि गेजेरजों मोनसे जुलि खालामनायनि मोनसे बैसो थि खालामनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो जायफोर हौवाफोरहा हिनजाव दंखायो आरो जायफोर हिनजावफोरहा हौवा दंखायो, बेफोरबायदि मानसिफोरा आरोबाव नैथि खेब जुलि खालामनो मोननाय नङा, जुदि बे इउसिसिया इमप्लिमेन्ट जायोब्ला। आरो लोगोसे बिमा बिफानि धोन सम्पथिफोरखौ फिसाजोआबो मोनसिगोन, जुदि इउसिसिया इमप्लिमेन्ट जायोब्ला। आरो लोगोसे जुलि जायाबासिनो हौवा हिनजाव बादि थानो मोननाय नङा एबा लिभ इन रिलेसनशिपआव थानो मोननाय नंलिया, जुदि बे इउसिसिया आसामाव इमप्लिमेन्ट जायोब्ला। बेफोर नेमफोराल' इउसिसिआव थागोन आरो बेफोर आयेना बर'फोरनि थाखाय नङा। मुस्लिमफोरा माफोरबायदिहाय नामाज फरायो एबा हिन्दुफोरा माफोरबायदि फुजा खालामो, बेफोर इउसिसिआव गोग्लैनाय नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जुलिखौ माफोरबायदिहाय नेमजों खुंनाय जायो, बेबायदिनो खुंबाय थानो हागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जुलि खालामनाय नेमा इउसिसिआव गोग्लैनाय नङा होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। इउसिसिखौ लानानै खायफा बर' लिडारफोरा प्रेस मिट खालामदों, नाथाय बिथांमोना मिथिदों ना मिथियाखै, बेखौ जोङो मिथिनाय जायाखै। नाथाय बे इउसिसिनि जे आयेन, इउसिसिनि गेजेरजों जे आयेनफोरखौ लाबोनो नागिरदों, बे इउसिसिनि गेजेरजों लाबोनो नागिरनाय आयेनफोरा बर'फोरनि थाखाय जाया एबा ट्राइबेलफोरनि थाखाय जाया। बेयो ट्राइबेल एबा बर'नि अनगायै गुबुन हारिफोरनि थाखायसो बे इउसिसिया इमप्लिमेन्ट खालामजागोन। जोंनि बर'फोरनि थाखाय बे इउसिसिया नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकाराव दासान्दै साब्रैल' केबिनेट मिनिस्टार सायख'नाय जादों। बिथांमोननो बिबानखौ होनाय जायाखैमोन, नाथाय मैया बिथांमोननो बिबानखौ होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मैया बिथांमोननो बिबानखौ होबाय। बिजेपिनि मिनिस्टार रामेश्वर तेली, बिथाङा सावताल, बिथांनो Department of Transport and Development बिबानखौ होनाय जादों। आरो लोगोसे बिथांनो लेबार वेलफेयार आरो टि ट्राइब्स एन्ड आदिबासि वेलफेयार बिबानखौ बिथांनो होनाय जादों। बिथां रामेश्वर तेली बिथाङा आसामनि लामा, highway, bridge, public transport system, traffic management आरो लोगोसे आदिबासि एबा सावतालफोरनि साहा बागाननि समायसाफोरखौ समाधान खालामनो बिथाङा सुबिदा मोनदों आरो बिथाङा बेफोर खामानिफोरखौ मावनो नांसिगोन। आरो लोगोसे बिथाङा सावतालफोरनि सोलोंथाइ, हेल्थ आरो साख्रिखौ होनो हानाय बिबाना बिथांनि आखायावनो दङ। माने सावतालफोरनि जेसेबांखि समायसाफोर दङ, बे समायसाखौ रामेश्वर तेली बिथांनो होनाय जादों आरो बिथाङा बे खामानिखौ मावनो हासिगोन। आरो लोगोसे एजिपिनि मिनिस्टार अतुल बरा बिथांनो पन्सायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। आरो लोगोसे बर्डार प्रटेकसन एन्ड डेभेलपमेन्ट बिबानखौबो होनाय जादों आरो एक्साइस डिपार्टमेन्टखौबो बिथांनो होनाय जादों। आरो लोगोसे इमप्लिमेन्टेसन अफ आसाम एकर्ड बिबानखौबो अतुल बरा बिथांनो होनाय जादों। आरो लोगोसे मिनिस्टार अजन्ता नियग बिथांनो उमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। आरो लोगोसे अजन्ता नियग बिथांनो टुरिज्म बिबानखौबो होनाय जादों। आरो लोगोसे बिपिएफनि मिनिस्टार चरन बर' बिथांनो Transport and Welfare of Bodoland बिबानखौ होनाय जादों। चरन बर' बिथाङा गारिनि ड्राइभिं लाइसेन्स बानायनाय बिबानखौ बिथाङा मोननो हादों। Vehicle registration, road transport rules, public transport service आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड बिबानफोरखौ बिथाङा मोननो हादों। माने बिटिसिनि डेभेलपमेन्ट खालामनाय बिबानखौ बिथांनो होनाय जादों। अतुल बरा बिथांनो आसाम एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय बिबानखौ बिथांनो होनाय जादों। माने आसाम एकर्डनि जेसेबांखि दफाफोर दङमोन, बेफोर दफाफोरखौ, थालांनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय अतुल बरा बिथांनो दायथ' एबा बिथांनो बिबानखौ होनाय जादों। नाथाय बर'नि सोर एमएलएआ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो बिबान मोनगोन ना बर'फोरनिफ्राय रावबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो बिबान मोनगोन ना मोना, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। नाथाय आसाम एकर्डनि जे दफा, बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय एजिपिनि मिनिस्टार अतुल बरा बिथांनो बिबान होनाय जादों। नाथाय दिनैसिमबो बर'फोरनि बिटिआर एकर्डनि जे दफा, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो मिनिस्टार हिसाबै बिबानखौ दासिमबो होनाय जाथ'वाखै। बेखौ होगोन ना होआ बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। उत्तर प्रदेश स्टेटआव मैया 100 किल'मिटार पार आवार स्पिडआव बारहुंखा फैनानै बिफां लाइफां बुफुलांदों, मबाइल टावार बायलांदों, 220 खान गामिफोरनि न'फोरा बायलांबाय, जिब जुनारफोरा थैदों आरो 111 जन मानसिफोराबो थैनो गोनां जादों आरो लोगोसे 70 जन सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। बे जाथाया 26 खान जिल्लाफोराव मैया जादों। उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङा थैनाय न'खरनो 4 लाखै रां होगोन होननानै मैया फोसावदों। मैया फुंनि 3 रिंगासो बाजियाव इन्डियानि जाहाजखौ अमान हादोरनि लैथोआव मिसाइल एबा ड्रनजों गावहरदों, जायनि जाहोनाव जाहाजआ सागर सिङाव जाहाजआ गोदोलांबाय। बे जाथाया स्ट्रेट अफ हार्मस खाथियावनो जादों। बे जाथायाव 4000सो बोरमा आरो मेन्दाफोरखौ लांबाय थानाय जादोंमोन। बे समावनो ड्रन एबा मिसाइल गावहरदों। 4000निबो बारा बोरमा आरो मेन्दाफोरा सागर सिङाव गोदोलांबाय आरो लोगोसे जाहाजाव गासै 14 जन इन्डियानि सुबुंफोर दङमोन। बिथांमोनखौ जाहाज हाबसुलाङिनि सिगांनो एबा गोदोलाङिनि सिगांनो अमाननि कस्ट गार्डफोरा बिथांमोनखौ रैखा खालामनो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे इन्डियानि फ्लेग थानाय जाहाजखौ बबे हादोरनिफ्राय गावहरनाय जादों आरो बबे आफादा गावहरदों, बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। निउ दिल्लीनि कंग्रेस पार्टिनि लिडार पावान खेरा बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सन समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावनि एगेन्स्ट गोबां नंखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा खैफोदाव गोग्लैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। मैया बिथांखौ आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्सआ बिथांखौ सोंदों। बिथांखौ मैया 4 घन्टासो सोंनाय जादों। 4 घन्टा सोंनायनि उनाव बिथांखौ हगार हरफाफिननाय जादों। नाथाय बिथांखौ 25 मे खालार खालि आरोबाव क्राइम ब्रान्सआ सोंबावगोन। पवन खेरा बिथांखौ जेब्ला सोंनाय जादोंमोन मैया, बे समाव पवन खेरा बिथाङा गौरब गगै बिथांनि मुंखौ लादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे हिसाबै गौरब गगै बिथाङाबो खैफोदाव गोग्लैबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। 25 मे खालार खालि पवन खेरा बिथाङा आसामाव फैनानै क्राइम ब्रान्सजों बिथाङा सोंजागोन। बे सानखालि बिथाङा एरेस्ट खालामजानोबो हागौ आरो लोगोसे गौरब गगै बिथाङाबो एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। 25 मे खालार खालि क्राइम ब्रान्सनि जे पुलिसफोरा सोंगोन, बे सोंनायाव जुदि पावान खेरा बिथाङा जुदि फोरमान होनो हायाब्ला, अब्ला पवन खेरा बिथाङा 25 मे खालार खालि एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ। आरो लोगोसे गौरब गगै बिथाङाबो नंखाय पासपर्ट बानायनानै हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि हिन्जावखौ बदनाम खालामदोंमोन आरो बे बदनाम खालामनायनि थाखायबो गौरब गगै बिथाङाबो एरेस्ट खालामजानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। पावान खेरा आरो लोगोसे गौरब गगै बिथांमोना इलेक्सन समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावहा गुबुन हादोरफोरावबो गोबां न' दङ, बिल्डिं दङ, हा दङ होननानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिन्जावनियाव गोबां पासपर्टफोरबो दङ होननानै गौरब गगै आरो पवन खेरा बिथांमोना बुंदोंमोन। बेबायदि बुंनायखौ जुदि 25 मे खालार खालि जुदि बिथांमोना फोरमान खालामनानै होनो हायाब्ला, अब्ला बिथांमोना एरेस्ट खालामजानायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.